दा लोगोफोर नै दिनै बारानो बारा। मोसौ बैसागुआव बे हांगार थाव गोथां मिक्स खालामनाय, बेखौ हासुङाव लागायनानै मोसौनि बिथिं मोदोमनाय फैगोन आरो नोंथांमोननो देखायनोसै माबोरै जायो। बावसिया फुनगासिनो दं, ओमफ्राय थानुसाबो फुनगासिनो दं। मोसौआबो एसे गियो, गावनि मोदोमाव बांसिना होनायखाय सायो जे, ओंखायनो गिनानै माबायो आरो। मोसौ बैसागुआव माने मोसौखौबो रंजाहोनाय बायदि, मोसौखौ माने गोदान बोसोरनि मोनसे सिन हिसाबै बाहायनानै फुननो होनाय जायो खोमा। माने गुफुर गुफुर मोसौनाव बांसिन माने साथिबावो आरो। बेलाय लायथो लायथो, खाफालाव फुन लाय, खाफालाव फुनना होबाय। मोदोमाव मोजां फुनजोबथार, गायफ्राव गासिबो फुनजोबसिगोन आरो। फारि फारि बयखौबो फुनजोबसिगोन। नैलाय बैनाव बोरै एसे एसे फुनबाय, फुनबाय, ओमफ्राय नै बेनाव फुनबाय। एसे अख्रा मोसौ एलाय गासिबो मोदोमाव फुनजोबबाय आरो खारलाबाय थायो बियो। एलाय जोगोन नै दा जों होनोसै। बिमानाव फुन जाबाय। बिमानाव गासिखौबो जों मा होनो मोदोमाव हांगारखौ फुनजोबबाय राउन्ड राउन्डनो, गल गल। नायनो मोजां फुननाय जाजोब्बाय नोंथांमोनजोंहाय। आरो फारि फारि दा जों मा होनो थुखैबावसिगोन। दा मोसौनाव लाव फान्थाव जा होननानै खुसिगोन। इलाय जाबाय, लाव जा फान्थाव जा, जाहाथे मोसौआ गिदिर गिदिर जा। लाव आरो फान्थाव, थाइजौ थाइखा गासैबो मिक्स खालामनायखौ फुननाय जायो, माने खुबैनाय जायो आरो मोसौनाव गासैबो खुजोब। लाव जा फान्थाव जा, आरो मोसौ दिग्लि औवाजों बुजावनाय जायो। आखाइ लोगो। लाव जा मालाय जा। बे नियम आरो गोदोनिफ्राय बे नियम, माने बैसागु बोथोराव जों मोसौखौ बैसागु बोथोराव बा बोसोर गोदानाव मोसौखौ दिग्लि औवाजों बुनाय जायो। दिग्लि औवा, दिग्लि औवा होनना बुंनाय जायो। जोंनि बावसो बुबाय, गासिबो बुबाय आरो लाव आरो फान्थावखौ खुबैनांगौनो। थुखैनोसै। फैदो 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 लायथो। थुखांबाय, बुखांजोब्बाय, गासिबो जाजोब्बाय। दा एबार थुखैनोसै जोङो। बैसागु बोथोरनि लायथो, माने न'आवनो थुखैदों, मटरजों मोसौ खाना लाखाजोब्बाय जों। मुन्नु आइनलाय नाहर नै माबा मोनसे गाबगासिनो दं मोसौजों। मामोनलाय मामोनलाय, मोसौ बारा थांबालै गोजानाव। अ नै एकदमबारे मा होनो मोसौआ मोसौ थोजों ओरै खालामबाय। र' र' ओरै बोबोदों मोसौखौ। ओरै थां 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 थांलाय। नै बाबु फिसाजों दादा मुनुजों थुखासिनो मोसौखौ। लोगोफोर, मोसौ बैसागुआव जों मोसौखौ जों बैसागुनि रंजाहोनाया एसेयावनो जोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामबाय, आरो जुदि मोजां मोनबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय। गोजोन्थों। खौ सोङोबोला नोंनि गावदां महरानो बेवहाय दं आगैनो बेवहाय दं। नोंखौ आंबो मोथा मोथा गोरबोनि एलबामाव सोदों।